दा नै जोङो लांहिं टाउनाव दङ। लांहिं टाउनावहाय एसे हाबलायबाय। ओमफ्राय जों मानि थाखाय फैदों लांहिं टाउनाव बेयाव खोन्थासै आङो। हाबा जाफैदों जोङो। क'क्राझारनिफ्राय फैनानै लांहिंआव हाबासो जाफैदों जों। जोंना खोन्थासिगोन दे। जों हाबा जानो फैदों सासे बन्धु लोगो जोंनि क'क्राझाराव सार्भिस मावो मानसिया लांहिंनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि इन्जिनियार। बिथाङा लेंहरबाय थानायखाय बन्धु हिसाबै होसोनानै फैथारबाय जों। आरो जोंबो जाखावग्रा नालाय मोनबायानो। दा नायदो दसे उनाव हिनजाव गोदान हौवा गोदानखौ दा नुसिगोन आरो ना लोगोफोर। जों मानि थाखाय फैदों बेखौ मिन्थिखाबायना लांहिंआव। फुरा मैयानो फैदों जोङो। ओमफ्राय हर थाफैबाय एसे बेरायग्लांबायबो। ओमफ्राय दा हाबाखौ नायदो आरो ना। नै गिफ्ट लाना फैखाबाय जोङो लांहिं टाउनावहाय। ओमफ्राय दा हाबा जायगायाव थांगासिनो। लांहिं टाउननि एसे ससेल' थांनांगौ आरो। दा नायदो आरो देखायनोसै आं। जायगायाव सफैबाय जोंहा दा फाइनालि नै लांहिं टाउन खाथियावनो। फैदा दा हाबैनोसै आरो ना जोङो। हाबसिगोन। नायदो गेटआ एन्ट्रिया। नायदो आरो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ। हा होदो गावखौ। सेल्फ सार्भिस। कफि लोंनो ना मा जानो? मा जानो? मा दं जाखो? जुस लोंसै जुस। जुस लेमन जुस लेमन। औ लोंदो लेमनखौ लोंदो। सेल्फ सार्भिससो फुसका जागासिनो दं सासे जोंना। दं ओंखाम जाहैसै। नायदो जानोसै दा। आयै गैला बेटारियानो। जानोसै। ओरै जायगा जाखाबायदां। ओरै जोंना जाग्राफ्रा जानोसै आरो ना। जासिनोसै मा मोनजायो नायदो। ओरै जानोसै आरो ना। दासो जाग्रायानो मा सफैदेरबाय थायो। बायबाय मोनजाबाय जोंहा बोरमा अमा ना। नायदो जाखावखा। नैबे बोरमा अमा नाजों जाबाय आरो ना। ओमफ्राय नायदो बायबाय। गोलोमफुजोब्बाय जोंहा दासो जाखांदों। थैनोसै गरमा। जानांगौ जाबाय जोंहा। जाबाय गरमा थैनोसै। जोंथ' जासिखाबाय नङा होमबा? जासिबाय जों जासिबाय। जानायल' मिथिगौ जों। जानायखौल' जासिनो होननानैसो फैखानायखा। ना मोनजाबाय, दाउ लकेल मोनजाबाय, बोरमा मोनजाबाय, अमा मोनजाबाय। ओमफ्राय मा दंबावो बुंस' हाया। क'क्राझारनिफ्राय फैनानै
कार्बि आलंआव गोगोम जासिफैबाय जोङो जानो होनानै फैबाय जोङो क'क्राझारनिफ्राय फैनानै जानायखौल' मिथिखायो जोङो क'क्राझारनिखौ मिथियो जासिग्रा होननानै जासिखायो जों बिदा लानोसै जों हाबानिफ्राय हिन्जाव गोदानखौ नायदो लोगोफोर क'क्राझारनिसो हिन्जाव गोदाना जोंनि थिंनिसो नायदो साजायनायजों लोगोसे मोनाबासो बरिया नुगौमोन हाबाखौथ' जाबोखांबाय दा लांहिं बारबाय जोङो न' फारसे आवगायफिनबाय आरोना जों ओमफ्राय न'आवथ' सहैनाय नङा गुवाहाटीयाव थागोन दिनै दा मा खालामनो गरमाबो जाला जानायाथ' जासिबोखाबाय दम नै गारियाव मोनसेबो जाबाय जों मोनसेबो बार जाबोआखै जानाया मा होयो बेखौनो लाखिजोबो जायो जाबाय माथो थांसै दा गुवाहाटी फारसे आवगायबाय नायदो जों थांफिनगासिनो